अच्छा लग रहा है तो ले लो वो लाडो मजा राननो भाई मोजां सुइटु कप जाम्पार लालाय जायाखैनो बदन जायाखै हेलो 5,000 नि पास बायदों सासेया सिख्लाया Hello everyone, welcome back to our channel. This is Ras Vlog channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय फिन खनसे आंजों लोगोसे आरो सानै दंबायो बबेबा खोन्थागोन आङो नायलांबानो जाबाय जोबजासिम ना मा होनो लेट्स गो ओइ इमान गोसा Hello. Hi. Iman speed. Iman masih jamlay Borbareyaवलाय. Guys, नै फेन्सि बाजाराव ओरै डिजाइना. खर'खौ दासो मोजां मोनगा. मोनाबाबो मानसियानो जोबा फेन्सि बाजाराव एकदम फाग्ला मानसि दं नुबायना मोनाबाबो गाइसनो बेटा हाबफैबाय बेटा Oh my god इतना सुंदर लग रहा है तुमको इधर देखो तो जो सता मैं किन टास्क करे क्या पसंद नहीं हुआ है अभी चलो नै लोगोफोर जों दा बे फाफुदो आरो ना भिडिअबो खालामदों मामा मानसि जादोंमोन पसन्द जाबाय नामा बेखौहाय आं भिडिअखौ अनलाइन खालामखादों ओमफ्राय बेखौ मोजां नङा सिम्पोलनो मडेलनि लाखौ नङा फिसा थादेरनांगौ लोगोफोर बे मोख्रानि माबा बिगुरसो नामालै बे Oh my god बे मस्जिदा ना बेयाव एकदम बे बांलाफोर गोजा थायो गासिबो बेयाव मस्जिदा नैबे मस्जिद Oh my god आजान होयो नैखौ मोजां नांदों माथो इउनिकनो माबाया सानजुबिया बेखौ लाना हैदों नै टाइगारनि माबा गोनां पस्ट होनांगौ आरोना लानायखौ लादो लाया माथो गाइसनि बे गोदोना माबा कालारा कफि कालारा मेवोनो गस्लाया हेलो अब क्या लेगा अभी पता नहीं देखेगा देखो तुम्हारा लाइट से अच्छा दिख रहा है ना ये हाँ ये अच्छा ही है लोगोफोर नुबाय सासेया भिडिअ खालामनानै बेस्थ गस्ला लांनो फैनाया दिनै मा लागोन क्रिसमासनि 1000 का बात Oh my god कहाँ लेगा अभी तो अभी देख रहा है मुस्लिम मार्केट में लेगा वो दुकान में लेगा ओह अच्छा और हमको क्या देगा क्रिसमस में कुछ भी नहीं खाना खिलाएगा खिलाएगा घर से आने से क्या खिलाएगा लारो सीताओ ना पोर्क लेकर आएगा और चिकन मछली और सब कुछ ठीक है ये अच्छा लग रहा है तो ले लो वो लाडो मजा राननो भाई मोजां सुइटु कप जाम्पार लालाय जायाखैनो बदन जायाखै सिख्लाफोरनि मा नांगौ मा नाङा गासिबो मोनजोबगोन जिरायखौ दं गासिबो माला मुला गासिबो माबा इंलिसनि माबा जानो आसान खार काका কি দাম এটাত 30 টাকা কোমল আছে না অলপ চলপ আহি আছো ৰখাবা কাকা কিমান কৈছে 250 20 किला बेखौ पसंद जाबाय नामा गस्लाखौ ये थोड़ा सा पसंद आया है अच्छा है तो ले सकता है मेरे से अच्छा लगेगा ना आप बढ़िया लगेगा ब्यूटीफुल ज़्यादा गर्मी होगा शायद
बहुत डांट है কি কাকা অলপ কম নাই নেকি ডিসকাউন্ট নাই নেকি নাই দিছো बहुत डिस्काउंट दे दे এটা रात हो गए ना रात हो चुका है दे सकता है कस्टमर नहीं है मा लाला नामा मा नारबाय थाखो लामारसिगोन गाइस ने माने लाबाय दा लानानै पार्टी मोनजाबानो जाबायलै आरो माथो पार्टी मोनजाबानो पार्टी मुजि बाय जल फेस्टो आई मासे मोजां मोजां काप दङ मा नांगौ आरो मोनजोबगोन 500 सिख्लाफोरनि सइस बारनाय थारमाने बेयाव थांखागोन आरो सनायाव का 15 गाइस फोन में बिजी है काका इधर कस्टमर रुक रहा है इधर देख रहा है पूछ रहा है चाची से बात कर रहा है यस कौन सा कलर अच्छा लगा नैबे फेन्सि मार्केट आरो ना तमाम मानसि जाखायाव ओरैबायदि मानसि जेरैबो ओ माय गॉड नाम पसंद जाबाय सोरनाबा गिफ्ट हरसै नामालै बेखौलाय ये कहाँ गया वो काका जी किधर गया ये कितना रुपया का लादो दे लादो 50 का ले लो 50 का ले लो पसंद जाबाय नामा बेखौनो मोजांसो माथो क्रिसमासाव गाननो समायगोन माथोलै बरायानो बा फिसकेलाया मालाय आइफन 14 लानानै सेलफि लागासिनो गाइस मालाय नै फिसाया बुंदों फैसा माजुनदार मालाय सना लाबाय माबानि 500 का ले लिया है ये सोना यूट्यूब में डाल देगा एक पीस चाहिए क्यों मालाय फिस खेलाया सना लाखुमानाय सिरि सिरि एक ही पीस वाव लादो गाइस नै आसल सानैया सना नायगासिनो आरोना बिराद बेस्थ' नायनायाव सिनावरायसो हेलो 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 किधर का है गाइस नैबे फेन्सि मार्केट आरोना नहीं समझ रहे हैं बस लगा नहीं भी मैं यार सना फिसासो माथो एसे गिदिर साइजनि लादो मडेलनि एसे मडार्ननियाव बेखौ गिदिरखौ मोनसे लाना आं फुङाव नुगोन लाबा कितना का है सरकार 100 है दी भैया ए बहुत बोल दिया है तो दुकान में कमती मिलता है ना 20 रुपया में मिल जाता है में दिया है भैया हाँ ना में 50 लीजिए बहुत बोल दिया है नहीं होगा भैया सौदा मार्केट में तो 20 रुपए में मिल जाता है ये ओए ओए लड़का ओए गाइस मार्केटाव नुबाय फुंनिफ्रायनो बिराद मानसि जायो तमामनो दासिमहालागै मथा-मथि हरनि 12टाफोर लोगो जायो आरो मानसियानो ओरैबायदि मानसि जायो बाब मानसिया गाइस नै लोगो सासेनो आरो बेखौ जि जोमग्रा बिमानो फसायदों नोंलाय लाला बिमानो हा सानजुलि बिमानो गिफ्ट लाला मानसि क्रिसमासनि बेसेबां प्राइसा बेसेबां 200 200 नै बरिया मोनगासिनो गासै फेन्सि मार्केटावहाय 200आवनो जोमग्रा बरिया मोनगोन नै जाकास 200आवनो बरिया लाबाय जोमग्राखौहाय नै नुबाय फिसकेला मालाय हारसिं लाबाय नै थफ्लानैसो लाबाय बायदि आं फसायबाय नामा लादो माखौ मोजां नुसै माथो नै लोगोफोर हंकं मार्केटाव खौ पसन्द जादों नामा नोंलाय हगाहै समायगौमोन नोंखौहाय आरफ बायदि नुलायगौमोनलै लाला
मोजां मोजांथार माथो नेखौबो मोजां नुदों माथो जाम्फोरखौ फैसाखौनो नांगौमोन कालारा गाइस हंकं स्कार्ट सनजिलाया फसन जाबायनो लासिगोन बेखौ मोजां नुदों लादो लादो सिख्लाफोरनि माला साला लानाय ओइ बेयाव लाइट होलाय मासे जाथावना लिपस्टिक लिरलाय गाइस नैबे माबा itu নহয় saya nunggu gusti om naik nang Nila na kayo. ini kesana ये सुना नहीं ना लगाई दे तोरा लगाई दे ये तो नहीं होगा ऐसा नहीं होगा ना भाई ऐसा नहीं लो no लिपस्टिक Meron ka punya laksi itu kalah itu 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 Oh, itu. halay sana guys ये kalah ramu sana tuh kosan kono जाया खाने वाला apa मोनसेबो गाज्रि गोजासो नामालै गाइस फेन्सि बाजार नैबे फेन्सि बाजारनि नैबे मस्जिद आरो অলপ কমতি নাই নেকি लिपस्टिक लगायनायखौ नामा पइन्ट होआखै नामा बेखौनो लादो मोजां नुगोन माथो समायगोन कालारा बेलेग गैला नामा दिखाइले लिपस्टिक दिखाइले ये देखो गाइस लिपस्टिक लगा के ट्राई कर करके ये क्या हालत कर रहे हैं देखो सिख्लाफोरनि बिराद मोजां मोजां दंसोगारो मा डिजाइननि नैखौ फसायदोंमोन ना सोरबा बिनायबा गिफ्ट हरसिगौमोन आं हेलो गाइस क्या ले रहा है गाइस नै हा ओइ माबा नायगासिनो माथो जाम्पार ओइ थमायगोन नोंजों माबाजों ब्लेकजों बिराद मिटिं जादों रेड कालार नाला लाया मानो बरिया नुगोन दै आं जिखौनो फसायबाय जिया मोजां लादो बेखौनो सिख्लाया जेबो लाला नामा माथो हा मा लानो दंबायो औ बेयो मोजांमोन माथो नैबे कालारा बरियाथारमोन आङो डिउटियाव गाननो सुइटार नांगौमोनलै क्रप गोजासो मानो मोजां मोजां दङ नै गाइस माबाखौ लाबाय इमान गिदिर माबाया आं गोसोमखौ लानाया आरो ya लोगोफोर 100नि सना लाबाय आरो ना अ लयसे नोंनाव जाना दं माबानाव जाना दं नोंनिया उरि खामना बहुत सुंदर बिउटीफुल नै ओ इसे नोंना डाइरेक्ट क्यूटी क्यूटी कितना का भाई ये 50 150 150 गावनिजों मोजां लाना ओइ लोगोफोर क्रिसमासनि एकदम मोजां मोजां फानो आरो स्टार माबा नायलेगा मानायखो ये लादो रा क्रिसमासनि मोजां मोजां अ नै मोजां मोजां बेखौ लादो रा लोगोफोर जोंना आसिला माबा ओइ एसे फिसा जागोन ना सेन्देल लाना एसे गिदिर साइजखौ लाना फैयामोन कालारा मोजांमोन खिन्थु एसे फिसा जागोन ना ए सट'बो
So baru ay mun Sob kita dang warna. Acan गोगोम खाना मानसियानो गोगोम खाना लोगोफोर नै जोंना फिजिकेलि आनकमन टाइप सेन्देल लायदों हंकंनि आरो ना बिसोरो इन्डियान माल नङा बिसोरो हंकं लाखांजोब्बाय नै गाइस Yalla. सासेया खालि बिमानिल' गान लानाय नुयो आङो हाथ में अपना 5 नंबर बेलेग लो सेन्देल जुता सैंडल जूता 87 ময়ো বিচাৰি দিম নহয় 100 लाबावदो पहले मैं गाली पाई रुमाव गाननो लाला ओरैनो मोनसे ओरैनो थৈ दे Dapat lala. न'आव गाननो लाला नामा लाबावदो दा मोनसे नायो शपिंआ नुबाय 20 টাকা আছে गोगोम शपिं खालामबायलै 20 টাকা 5000 नि पास बायदों सासेया फिजिकेलया बिराद गावो ना खाथियाव ओरै होबानो माबाला आरो মই এইটো ভাবছো মুচৰে কাটি আছে নেকি এই वाह जागासिनो माथो बुरुला सिगाङावसो माथो दे जा दे गावखौ सोंजानो सुनो बुखा बै फिसा लाना दे माने गाव फट'आ नै लोगोफोर बुरु जादों आङो एसे फिसा साथाम दं गथ'आ नै एकदम अख्राथार मानिथारा माथो दुसुगे बेसेबां दामा बेलाय 20थ' नाङा जों फैसानो Bisa untuk mati video ke? मोजां भिडिअ लाबाय उसो लाबाय मालार खानालै पासखौ देखाय बिनि पासखौ देखाय बिराद फैसा लाबाय बहुत दुसुगे तुम क्यों नहीं लेते हो और 20 रुपया का नया वाला ये 20 रुपया हो गया ये देखो हाँ हो गया ना Semani beri kau tua. Dah selai jeng dah tu kaya dah. तुम चलते लाइट देना सामने atau multi Mazang dah. नांलाजोब्बाय नै गाइस जानो रोङा बियो जानो रोङा खर'आ दाबा ना गारि गाखोनाया सागासिनो जोंनाबो थिग मोनाखै बिमानिल' लायो आरो लाजोब्बाय थांसैबाय दा सब कुछ ले लिया तो हम लोग का शॉपिंग वगैरह सब कुछ हो गया है अभी हम लोग जाएगा रूम पे सो वीडियो यहाँ पर खत्म करते हैं बाय see you the next video bye bye बोलो टाटा बाय गाइस हम लोग ने फैंसी बाजार को ही लूट लिया है खत्म हो गया बोलो और बोलो कुछ नहीं बचा देखो सब लोग कितना जल्दी खाली खाली हो गया सब अंधेरा हो गया गाइस अभी गाड़ी मिलेगा कि नहीं भी ये भी पता नहीं हम लोग को गाड़ी नहीं मिलेगा यहाँ पे जूही गाइस विशाल मार्केट सामने अभी बस मिलेगा ना नहीं मिलेगा पता नहीं बस नहीं आएगा तो क्या करेगा कैसे जाएगा एक तो फोन में पूरा बिजी है एक पूरा मोबाइल में बस आ गया बस आ ये गया आप लोग का बस लास्ट है। बस आ गया मुश्किल से मिला है ये बस थैंक यू चलो बाय बाय थांदों होमबा ना बाय बाय गुड मॉर्निंग